आं दिनै JSP 5365 चेनेलजों मोनसे खोब सोमोनांथावना आरो जोबोरै गोग्गाथावना मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। जाय कन्टेन्टआव आं आथिखालाव 2021 आरो 2022 मायथाइयाव फोसावनाय मेट्रिकनि जिथु रिजाल्ट फिथाइ, बे फिथाइयाव बर' मिडियामनि गोबां गथ'फ्रा सोरबा सेथि थाखोआव, सोरबा नैथि थाखोआव, सोरबा थामथि थाखोआव पास खालामनानै गावनि रोंगौथिखौ खिन्थाबाय। बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेबादिनो जायफ्रा बड' डमिनेटेड ओनसोलाव थानानै असमिया, सावताल, बाङालि कमिउनिटिनिफ्राय आथिखालाव बर' मिडियामाव फरायनानै जाबादि खोब मोजां रिजाल्ट खालामनानै खिन्थाबाय, बेनिफ्राय जों मिथिनो मोनोदि मोनसे राव थुनलाइ बा मोनसे बिजोंनि सोलोंथाइ लानायाव खुनु जाति माहारिजों जेबो सोमोन्दो गैया। जिखिजाया मिडियामाव, जिखिजाया बिजोङाव फरायनानै मानसिया MA, BA, डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS, ACS जानो हानायनि लामाया थायो। थिग बिदिनो जोंनि बर' रावाबो 23था भारत सरकारजों गनायजानाय राव दङ, मावख'आरि राव दङ। बे 23 रावफोरनि मादाव असमिया आरो बर' रावा जेरै आसामाव खोमथा गसंनानै दङ, असमिया रावा जेसेबां सन्मान दं बर' रावाव बे एखे। मानोना बर' आरो असमिया मोननैबो रावा 8th शिड्यूलआव गनायथि मोननाय मोनसे राव। दा खोथाया जाहैबाय, बर' मानसिया बर' मिडियामाव फरायनानै खायसेया जाबादि मोजां रिजाल्ट खालामनांगौ बेबादि रिजाल्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय ओरैबायदि सुबुं दङ जायहानिखि बर'नि थै गैया बा बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनाखै। बिसोरबादि सुबुङा बर' बिजोङाव फरायनानै दिनै 2021 आरो 22 मायथाइयाव गावखौनो सोरबाया सेथि थाखोआव, सोरबा नैथि थाखोआव, सोरबा थामथि थाखोआव आरो सोरबाया लेटार मार्क लानानै पास खालामनानै बर'फोरनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय बा बागदावनाय मोनसे लाबोनानै होफैदों। जाय गथ'फ्रा गुबुन माहारिनि मानसिफ्राबो बर' मिडियामाव फरायनानै दि बर' बिजोङाव बेफोरबायदि मोजां मार्क लानानै पास खालामनो हायो, बेनि बिदिन्थिखौ जोङो सिगांनिफ्राय मोनबोबाय थादोंब्लाबो आथिखालाव नैबे 2021-22 मायथाइयाव गुबुन माहारिनि मानसिफ्रा मेट्रिकआव बर' बिजोङाव फरायनानै जाबादि मोजां रिजाल्ट खालामबाय, बे जोंनि बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय बाख्नायथावना बा गोग्गाथावना फिथाइ। नाथाय जोंनि गामि ओनसोलाव रिक्सा ड्राइभारनि फिसाजो फिसाला, सोरबा दाहोना रुवाथि थानानै जाग्रानि फिसाजो फिसाला आरो सोरबा मिलिटारिनि, सोरबा सुखिदारनि, सोरबा बर' मिडियामावनो फोरोंगिरि जानानै बर' बिजोङावनो सोलोंथाइ लानानै मास्टार प्रफेसार जाबाय। बिथांमोननि फिसाफ्रा आथिखालाव बर' मिडियामखौ ज्राब गारनानै बिसोरनि बिमाफ्रा इंलिश मिडियाम गथ' गथायखौ होगासिनो दं। नाथाय बिथांमोना दिनै समाव बुजिनायनि गोनांथि दङ दि मोनसे जिखिजाया मिडियामावनो बा मोनसे जिउखौ एस्टाब्लिश खालामनानै जिखिजाया मिडियामावनो फरायना मानसिया गेदेर गोलाव जानो हायो, बे बिदिन्थिखौ बिथांमोना मिथिगौ। थेवब्लाबो बिथांमोना गावनि माहारिनि राव थुनलाइ हारिमुखौ सिबियाबासिनो गुबुन मोनसे दिंग्राय बिन्दोसिम थांनानै गाव गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होगासिनो दं। आरो बिथांमोननि गथ' गथाया जाबादि मोजां रिजाल्ट खालामनो नांगौमोन, आथिखालाव प्राइभेट फरायसालिनि गायसननायनिफ्राय जाबादि गथ'फ्रा मोजां डिभिजन लानानै पास खालामदों आरो बिथांमोननि गथ'फ्रा जाबादि इंराजि बिजोङाव फरायनानै जाबादि रिजाल्ट दान खालामनांगौमोन, बेबादि रिजाल्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै। दा आं खोब मोनसे प्राउड फिल खालामदों दि बर' मिडियामाव फरायनानै आथिखालाव गुबुन माहारिनि, असमिया माहारिनिफ्राय दिनै मोजां रिजाल्ट खालामदों। बङालि कमिउनिटिनिफ्राय, बेंगलिनिफ्राय सासे आइजोआ बर' बिजोङाव फरायनानै मोजां रिजाल्ट खालामदों। सासे असमिया हिन्जावसाया बर' मिडियामाव फरायनानै मोजां रिजाल्ट खालामदों। सानै असमिया आइजोआ दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे खोब गोग्गाथावना फिथाइ लानानै फैदों। बिथांमोना बर' मिडियामाव फरायनानै दिनै गावखौनो सासे बर' नङाबाबो बर'नि थै थानायनि मोनसे सिनायथि होबाय। जाय बिथांमोना आथिखालाव मेट्रिकनिफ्राय BA, MA, MSc जिखिजाया थाखोआव फरायोब्लाबो बिथांमोना
एसटि सार्टिफिकेट गैयाबासिनो बिथांमोना बर'नि जायगायाव साख्रि लानो हानायनि थाखाय बिथांमोनखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सार्टिफाइड होनो गोनां जागोन। मानोना बिथाङा बर' नङाब्लाबो बर' मिडियामाव फरायनानै बर'नि राव थुनलाइखौ फोथांनायाव खामानि मावदों। बिथांनो एसटि सार्टिफिकेटनि गोनांथि जानाय नङा। बिथाङा असमिया फरायसालियावबो फोरोंगिरि जाहैनो हागोन आरो बर' फरायसालिफ्रावबो फोरोंगिरि जानो हानाय बिथाङा क्वालिफिकेसन थाबाय। जिहेतुके बिथाङा गावनि बिमा रावखौथ' रोंखासैयो आरो गुबुन फारसेथिं बर' मिडियामाव फरायनानै बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथावना। थिग बेनिखायनो दा आं बिथांमोननि मुंखौ फोसावनो नाजानाय जाबाय। बिथांमोननि मुङानो जाबाय सेथियाव कुसुम सरकार फ्रम उदालगुरि डिस्ट्रिक्ट, अनिता दास, थामथियाव दिपेन मुन्डा फ्रम मायंपारा बाक्सा, गांसे साबजेक्टआव लेटार लाखिदों आरो बिथाङा सालबारि हायार सेकेन्डारिनिफ्राय नैथि थाखोआव उथ्रिनो हादों। अनजलि गौर दावथारा ओनसोलनिफ्राय बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। लोगोसे लेटार मार्क दङ रिम्पि बरा धलकुसि हाई स्कुल तामुलपुरनिफ्राय बिथाङा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। बिथाङा बड' इंलिश मेथ्सआव लेटार मार्क मोननो हादों। थिग बिदिनो आथिखालाव बर' मिडियामाव फरायनानै गोबां असमिया सुबुं रिम्पि बरा, अनजलि गौर, दिपेन मुन्डा, कुसुम सरकार, अनजलि गौर बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय। बिनि थाखायनो आं बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायो जाहाथे बे मख'नाय सुबुंफोरनो जिहेतु बिथांमोना बर' राव थुनलाइखौ जिहेतु गोसो मोदोम मोजां मोननानै फरायबाय आरो बिथांमोना बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायाव हाजासे बिहोमा होनाय बादि जाबाय। बेनिखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसेयाव बर' थुनलाइ आफाद, लोगोसेयावनो आथिखालनि बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'खौ खावलायो बिथांमोननो जा बर' कमिउनिटिनि मानसिनो होआब्लाबो जायफ्रा गुबुन माहारिनिफ्राय फैनानै बर' मिडियामाव फरायनानै बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय, जाहाथे गुबुन माहारिनि मानसिफ्रा बर' मिडियामनि फारसे मोनसे बुब्लियाव बेफोरबायदि गुबुन माहारिनि मानसिफ्रा बर' मिडियामाव फरायनानै पास खालामोब्ला बा मोजां रिजाल्ट खालामोब्ला बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय फैसा होनाय जायोब्ला गोबां ओनसोलावनो बर' मिडियामाव फरायसावनाय जों नुनो मोनगोन। बेनिखायनो इनडाइरेक्टलि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा लोगोसेयाव बिटिसि गभर्नमेन्टखौ आं खावलायो दि नोंथांमोना अननानै जाहाथे बे मख'नाय सुबुंफोरनो 50,000निफ्राय 1 लाखसो रां अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ बर' राव थुनलाइखौ सिबिनायनि थाखाय बा फरायनायनि थाखाय अनथोब महरै गथायोब्ला फैगौ बुब्लियाव बर' मिडियामाव बर' ओनसोलाव थानाय माखासे असमिया, बाङालि, मुस्लिम आरो सावथाल मानसिफ्रा आरो बांसिन फरायबावगोन होननानै आं मिजिंथियो जाहाथे जोंनि बर' मिडियामा जाहाथे गोजोर बे बुहुमाव खोमथा गसंनानै थाहैनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खामानि मावलाङोब्ला मिजिंथिनो हायो बर' मिडियामनि इयुना अराय गोजों जागोन होननानै। आथिखालाव गुबुन माहारिनि मानसिया लोब लोब बर' मिडियामाव फरायबोनो हमदों, नाथाय जोंनि बर' मानसिफ्रा बर' बिजोङाव फरायहोआबासिनो गुबुन बिजोङाव फरायहोनो थांगासिनो दं। बेफोरखौ जोङो बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा थांनानै गार्जेनफोरखौ बुजायनानै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जाहाथे जों रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै गेदेर गोलावनि फिसाफ्रा सरकारि फरायसालियाव फरायाब्लाबो बर' बिजोङावबो मोजां मोजां प्राइभेट अकाडेमि खुलिबाय, बेफोराव होनानै जाहाथे बर'जोंनो फरायहोनानै गावनि गथ'खौ गोरों गोरा खालामनो नाजायो बेखौ मिजिंथिबाय आरो बर' थुनलाइनि अराय जिउ लावनायखौ हास्थायबाय। लोगोसेयावनो जाहाथे बर' मिडियामाव गुबुन माहारिनि मानसिफ्रा बेबादि फरायबाय थानानै मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो बे मोजां रिजाल्ट खालामग्राफोरनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेबादिनो पेकेज बा अनसुंथाइ होलांबाय थायोब्ला गुबुन माहारिनि मानसिया बर' मिडियामाव फरायबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। आं भिडिअखौ बा कन्टेन्टखौ आं बारा गोलाव खालामनो सानला, दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय।
नोंथांमोना दिनैनि कन्टेन्टखौ माबादि मोनदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो लोगोसेयावनो बे भिडिअखौ नोंथांमोना जेसे हागौ एसे शेयार खालामना हो जाहाथे बे भिडिअआ साफ्रोमबो बर'फोरनि गेजेराव सौहैनो हायो लोगोसेयावनो गुबुन माहारिनि मानसिफ्रा जाहाथे बर' मिडियामखौ अरायसम सन्मान होनानै बेबायदि बर' बिजोङाव फरायलांनाय बिसानखौ जों बांहोनो हायो बेखौ मिजिंथिनानै दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो आंनि भिउआर साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।